Hello guys, ini baru hari ni ada madai ada bazangi fungbai biranam na lekseng baru hari ni angkel keperang moms prokas nazari nung tamna na ding biam setup channel lekbarang gibi gibi awne bungno sandang ki Jai Sri Ram Navami dinin dinawhai Bhagawan ba Orbung Lauri Rama जोनोम जादों होननानै बुङो आरो बेखौ दिनैनि दिनाव सेलिब्रेट खालामो बा फालियो माने पालन खालामो किं दशरथ माने राजा दशरथनि नखराव दिनै रामा बा राम बे बिथाङा जोनोम जादोंमोन बेखौ इसोर होननानै बुङो अबुं लावरि होननानै बुङो स' बे बिथाङा दिनैनि दिनाव बेखौ जोनोम जादों होननानै पालन खालामनाय जायो बा फालिनाय जायो लोगोफोर आंनि भिडिअ बानायनायनि जाहोना दिनैनि बे गोबां जोंनि आसामाव गोबां बे भाइरासजों जाय माने पेसेन्ट बा बेराम जानाया गोबां साग्लोबनायनिफ्राय साग्लोबलांगासिनो दं बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ सुबुं अनजिमाया जाय साग्लोबजानाय बिसोरनि बारानिफ्राय बारा अनजिमाया बारायलांगासिनो दं लोगोफोर फार्स्ट डेआवहाय मोन्दोंमोन सासे माने फार्स्ट टाइमावहाय मोन्दोंमोन सासे सेकेन्ड टाइमाव मोन्दों साब्रै बेबायदिनो फारि फारि मोनलांगासिनो दङ आं बेखौ एक्सप्लेन खालामलांगोन माखासे भारत हादरावबो बेसेबां जादों बेखौबो एक्सप्लेन खालामलांगोन आरो बिनि गेजेरावहाय वर्ल्डआव बेसेबां जादों बेखौ एक्सप्लेन खालामलांगोन फारि फारि माखासे बाथ्रा दं आं बेखौ बुंनो सानदों लोगोफोर खोनासं गिबियावनो जोंनि भारतआव दायो बे भाइरासखौ लाबोनायनि जाय नाम मोनगासिनो दं दा मुस्लिमफोरा माने बे भाइरासखौ फुरा भारतआवनो गोसारहोगासिनो दं होननानै फुरा निउसावनो गोसारगासिनो दं माखासे सुबुंफोरखौबो एफआइआर होनाय जाबाय मौलाना होननानै बुङो जाय जोंनि हिन्दु धोरोमाव बुङो पुरहित बा पुजारिफोर बुङो बिसोरनि गेजेरावहाय मौलाना होनना बुङो मिथिबायना स' बिसोरखौबो एफआइआर होबाय केस होबाय माखासे गोबां केस जागासिनो दं बिनि सायाव दावराव दावसि जागासिनो दङ निउस नायबानो बेनि सोमोन्दै दावराव दावसि जागासिनो दङ दिनै आसामाव फैनाय बे भाइरासआ जागायजेननाय बे गासिबो मुस्लिमनिफ्रायनो जागायजेनदों बेबो बाथ्राया थार आरो सैथो दिनै खना खनलायाव गोबां मुस्लिम मानसिफ्रानो ना फानहैयो बेदर फानहैयो बोरमा फानहैयो बायदिसिना फानहैयो स' बेफोरबायदि फाननाय बायदिसिना मुवाफोर फानहैनाय फिसा फिसा साइकेल सालायनानै बाइक सालायनानै फानहैनाय बेफोरबायदिखौ नोंथांमोना फानफैदोंबा नोंथांमोना बेखौ ब्लक खालामना दोन होखारहरफिन बिसोरनिफ्राय बायनो नाङा कि जान बिसोरबा मा लाबोदों मा फुनना लाबोदों गोबां गिनो गोनां आरो गेसाव गोफोन माबानाय लाबोयो स' नोंथांमोननि सिगाङाव माखासे स्क्रिन होनो आं मोनसे प्रकाश नार्जारि चेनेलावबो बेबायदिनो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन माखासे सुबुंफोरा हमनानै बिसोरखौ सासन होदों आरो बे नाफोरखौ फबनानै दोनदों दिनै दिनाव जोंनि आसामाव गासै 16 जन मानसिया बे भाइरासजों साग्लोबजानानै दङ फार्स्ट टाइमाव मोन्दोंमोन सासे सेकेन्ड टाइमाव मोन्दोंमोन साब्रै थार्ड टाइमाव मोन्दोंमोन 8 जन आरो बिनि गेजेराव फोर्थ टाइमाव मोन्दोंमोन गासै साब्रै स' गासै डिस्ट्रिक्ट वाइज बुंनो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव दिनै जोंनि आसामाव साग्लोबनानै दङ मिथिबायना गासै मोनब्रै डिस्ट्रिक्टआव आसामाव साग्लोबना दङ काछाराव सासे गवालपारायाव साथाम कामरुप मेट्र'पलिटानाव साब्रै जरहाटआव गासै 8 जन लोगोफोर गोबां गिख्रंथाव जाना दङ जरहाटआवनो बांसिन एलार्ट डेन्जारास प्लेस जानानै दङ लोगोफोर गासै 16 जन दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों कि माखासे सुबुंफोरा आंनाव कल खालामो बे कल खालामनायनि गेजेराव नोंथांमोना नैबे नाम्बारावबो कल खालामनो हागोन आं बे फारि फारि बुंलांगोन आङो थख' आरो बिनि गेजेरावहाय एबसुनि हेल्पलाइन नाम्बार नोंथांमोना मोनाखैब्ला आं स्क्रिनावबो होनो हागोन आरो नोंथांमोनखौ बुंनानै होनि 9401931548 नोंथांमोना माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा बिथांमोननो इनफर्म खालामहरबानो जाबाय आरो बिनि गेजेराव मोनसेबाव 8145438185 बिथांमोना एबसु हेल्पलाइन होननानै बेखौ आपडेट खालामना होदों बिनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय बे नाम्बारखौ बुंनानै होदों दानियाबा एबसुनि रेसन राननायखौ गोबां मानसिफोरा दावराव जागासिनो दं बिथांमोना मानो रेसन राननो मोन्दों बिथांमोना इउपिपिएलनि दारै रेसन रानदों बिपिएफ पार्टिया जेब्ला राननो नागिरदोंमोन बेवहाय अबजेक्सन बा बेखौ ब्लक खालामनानै होदों एप्लिकेसन होदों दिनै एबसुफ्रा ओरैबायदिनि जानानै रानदों होननानै गोबां दावराव जागासिनो दङ लोगोफोरा आं बेखौ बाथ्रा बुंनि प्लिज बे समावहाय बेफोरबायदि दावराव जानो नाङा आं रिकुवेस्ट खालामो जायफोर मानसिफ्रा मोनजायाखै बिथांमोनहा बिसोरखौ सापर्ट खालामदों बिथांमोनहाबो गावसिनिफ्राय नङा बिसोर रायजो राजानिफ्राय लानानै बा रायजो राजानिफ्राय लाखानानै दोननायफोरखौसो बिसोर शेयार खालामदों बिसोरनाव बबेनिफ्राय मोननो बिसोरनावलाय बबेनिफ्राय थानो बेफोर गासिबो रायजोनिखानो आं बेखौ बाथ्राखौ बुंनानै दोनबाय आरो बिनि गेजेरावहाय बुंबावनि भटार कार्ड डाबल आं फुरा एक्सप्लेन खालामलांगासिनो दं भारतनिबो आरो बिनि गेजेरावहाय वर्ल्डनिबो भटार कार्ड डाबल खालामनाय माने लानाय आरो बिनि गेजेराव बे भटार कार्ड डाबलनिबो माखासे प्रब्लेम जानानै दङ दावराव जानानै दङ अपोजिसन पार्टि बा पलिटिकेल गावबा गाव दावराव नोंसिनावल' भटार कार्ड डाबल मोननाय दं नामा जोंनियावबो डाबल भटार कार्ड मोननाय दङ नोंसिनावल' गैया जोंनावबो दं बेफोरबायदि होनलायनाय दावराव जागासिनो दङ जेरै हमना ला खाम्फा बरगयारिनाव मोननै भटार कार्ड दङ आरो जेरै हमना ला प्रमद बर'नाव मोननै भटार कार्ड दङ दा बुंदों जोंहा प्रमद सारा जोङो बेफोरबायदियाव टाइम लस खालामा नोंसोर जेरै
माने जोंनियाव भटार कार्ड मोन्दों डाबल बाट नोंसिनियावबो जों गोबां मोन्दों गोबां नोंसिनि MCLA बा नोंसिनि गोबां मानसिनावनो मोन्दों बाट जों बेफोरबायदियाव टाइम लस खालामनो साना नोंथाङा जुदि जोंखौ एफआइआर होनो गोसो जादोंब्ला नोंथाङा थांनो हागोन गो एहेड होननानै सार प्रमद बर' सारा बुंदों। दानियाबा आङो बुंनोसै जोंनि भारतआव गासैहाय भारत माने जोंनि इण्डियाआव बेवहाय गासै बेसेबां सुबुङा साग्लोबसारनानै दङ बे बेरामजों गासै 2113 मानसिनाव बे बेमारा साग्लोबनानै दङ आरो गासै 30टा स्टेटआव बेमारा साग्लोबनानै दङ मिथिबायना फार्स्ट रेंकआव फैयो गासै महाराष्ट्रआव गासै 339 बेमारा साग्लोबनानै दङ केरेलायाव 265 बेमारा साग्लोबनानै दङ तामिलनाडुआव 234 बे बेमारा साग्लोबनानै दङ लोगोफोर दायो गोबां गिनो गोनां बाथ्रा जोंनि माने जोंनि आसामा 18 लिस्टआव जानानै दं भारतआव जेसेबांखिनि कान्ट्रि स्टेटआव साग्लोबदों जेनेबा 30टा स्टेट दंना माने 30टा स्टेटआव साग्लोबनानै दंना स' जोंनि आसामा 18टा लिस्टआव गोग्लैयो 18 रेंकआव रेंक वाइज बुंनो थाङोबा 18 रेंकआव जोंनि आसामा गोग्लैयो बिराद गिनो गोनां जाबाय जोंनि आसामाव आरो जोंनि भारत हादरा गासै 36 लिस्टआव गोग्लैयो रेंक हिसाबै वर्ल्डआव बुंनो थाङोबा गासै 203 कान्ट्रिसआव बे बेमारा साग्लोबसाना दङ ओमफ्राय जोंनि भारत हादरा 36 रेंकआव गोग्लैनानै दङ गोबां माने गिख्रंथाव जानानै दङ लोगोफोर जोंनि फुरा बुहुमावनो बे बेमारा साबेसे सुबुंनाव साग्लोबना दङ होननानै बुङोब्ला 9,51,906 बे सुबुंफोरनाव साग्लोबनानै दङ माने साग्लोबनानै दंमोन आरो बेनि गेजेरावहाय गासै रिकभारखौ बुंदों 2,02,886 बे मानसिफोरा माने रिकभार जाबाय होननानै बे निउसाव होदों आपडेट खालामदों गासै सुबुंफ्रा थैदों 48,320 बुहुमाव गासै सुबुंफ्रा थैदों दायो 40 दासिबांहाय थैनाया 48,320 गासै टटेल बे भाइरासजों साग्लोबजानाया दङ 9,51,906 आरो रिकभार जानाया 2,02,886 गोबां गिनो गोनां जाना दं एक्टिभ केस माने दासिम जेसेबांखिनि रिकभार जाखांनाय उनाव माखासे थालांनाय बेमारिफोरा जाबाय 7,700,000 आव दङ गासै बांसिन हादोराव जाय फार्स्ट रेंकआव गोग्लैयो USA बे जाबाय 2,15,350 सिम दासिबांहाय आरो इटालियावहाय दङ 1,10,574 स्पेनाव दङ 1,10,238 लोगोफोर चाइनायाव गोबां खम जाना दं दासिबांहाय बिसिना रिकभार जाजोब्बाय रिकभार जाजोबनायनि गेजेराव जेसेबांखिनि रिमाइन थादों गासै 1,863 फुरा बुहुमाव इसेबां मानसिफोर माने जानानै दङ बाट बिसिनियाव दायो माने गोबां मानसि लाख थाउजेन्ड जानानै बिराद 80,000 50,000 60,000 जानानै दङ बाट चाइनायाव गासै दासिम टटेल 1,863 दंसै गासिबो रिकभार जाजोब्बाय बिथांमोना बेमारखौ बोरै सोखायो बेखौ रोंबाय बिथांमोननिफ्राय जोङो बेखौ सोलोंना लानांगौ थाबैनो आरो बावैनो दायो बियो मानसिफ्रा बुंदों बेखौ वर्ल्ड वार 3 बे भाइरासनि गेजेरजोंनो दा गावलायनाय फाइटार बायदिसिना बम होलायनाय गावलायनाय सिलाय बादर जों जानो मोननाय नङा होननानै बेखौ बुंनानै दोनदों नालाय दायो बे वारा भाइरासनि जारै जाबाय स' नोंथांमोना प्लिज न'आवनो थाबाय था न'नि बारिनिफ्राय दा ओंखारबाय था आं दिनैनि बुंनाय बाथ्राया बेनो आरो नोंथांमोननि सिगाङाव गोबां इम्परटेन्ट बाथ्रा लाबोबाय थागोन जुदि गोनांथि जायोब्ला आरो जानला माला बेरायलाबायनाङा आरो दाबायदि समावहाय माखासे सुबुंफोरा बुंदों फोसावदों रेल माने स्ट्रेट हगारगोन बे बाथ्रा नंखाय जुदि आगारगोनब्ला बारा स्रिङै आगारदोंब्ला आं बेखौ मिथिया बाट स्ट्रेट मानसि लाबोखुमादों बेफोरबायदि फैनाङा जुदि फैयोब्लाथाय नोंथांमोना जेलाव जोबजागोनबो आरो बुजागोनबो गोबांनो स' नोंथांमोना बेबायदि फैनो नाङा नांगौबा सरकारनिफ्राय मदद बि आरो सरकारा मदद होयोब्लासो नोंथांमोना बे सरकारनि मददारि फैबानो जाबाय जेब्ला लकडाउना खुलिगोन अब्ला नोंथांमोना फैनो हागोन आं बैसोर सुबुंखौसो बुंदों जायफोर मानसिफ्रा गोजान सुबुं माने गोजान खामानि मावहैना दं आरो गोबां गिनोबो माने खैफोदाव गोग्लैना दं कहिमायाव माखासे बर'फोरा संसार जाहैना दङ माखासे खामानि मावहैना दं बिथांमोना आथिं थिफुलायनाय आसामसिम थाबायना फैदों होनना बुंदों आं बैसोरखौ बुङो प्लिज नोंथांमोना मेडिकेल
चेकआप खालामहैग्रो आरो बिनि गेजेरावहाय न'आव हाबबानो जाबाय आरो माखासे सुबुंफ्रा बुंदों कि कहिमायाव माखासे मादै बिसोरो आंनाव कल खालामना बुंहरदों खेबनै नङा खेबथाम जाबाय दै बायनानै लोङो आरो दैजोंसो गासिबो जाजोबो स' बिथांमोना थानो बिराद उसुबिदा जादों नोंथांमोना सोरबाफोर मदद खालामनो हायोबा दैनि जगार खालामना होनो हायोब्ला प्लिज कहिमायाव थानाय बर' सुबुंफोरखौ नोंथांमोना डिटेल कालेक्सन खालामनो हागोन जायफोर मानसिफ्रा दैदेनगिरि बर' हारिनि खुलुमबाय आंनि बाथ्राया एसेनोसै जै बर' हारिनि जै